आरो मा होनदों बिमा बिफाया मेन थांखिया मा होनदों जोंनिया गावबा गाव आथिङाव गसंजानो लुबैथारो गथ'फोरखौ आथिङाव माने एटलिस्ट डु सामथिं फर योर केरियार्स बा नोंनि लाइफआ मानो दिनै जोनोम जादों मानो थाखाय जानो लोंनो थानो उन्दुनो थाखायल' जोनोम जायाखैना जोङो माबा मोनसे समाजनि थाखाय न'खरनि थाखाय गुबुन मानसिनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखायसो जोङो जोनोम जादों बेखौ जेब्लाबो साना आरो दा गावखौ फसंनायानो मेन थांखि आरो लोगोफोर आं दिनै आंनि आइनि गामियाव दंफैयो लोगोफोर मानोना दिनै जोंनि फेमिलिनि जेसेबां मेट्रिक पास खालामदों बे बोसोराव बिसोरखौ गासैखौबो वेलकाम खालामगोन बिनिखाय आंनि फिसालाया देग्लाय मेट्रिक पास खालामदों नालाय 83% लानानै बेनिखायनो जोंखौ लेंहरनायखाय जों फैबाय आंनि फिसालाखौ लानानै फैबाय बिनिफ्राय जोंनि आदैनि फिसाजोफोरनि फिसालाफोर मेट्रिक पास जादोंनो देग्लाय गासै मेट्रिक पास जानाया 7 आरो दा थेवब्लाबो बे वेलकाम सेरेमनि जेब्लाबो माने मेट्रिक पास जानायफोरखौ वेलकाम खालामखायो नालाय बोसोरे ओमफ्राय देग्लायबो खालामगोन बिनिखाय जोंखौ लेंहरनायखाय जों फैबाय दा जोंनि वेलकाम सेरेमनि दा प्रग्रामखौ आं नोंथांमोननो गासिबो दिन्थिजोबगोन नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ अननानै जोबजासे नाय बेनिफ्राय आं नै दा दंफैयो आंनि जोनोम गामिनि माने हाबजेननाय लामायाव बेनिफ्राय नै आं नोंथांमोननो दिन्थिगोन नै दाना गावसा खारजोबथारलायबाय मानो खारखो खारनाङा नैबे जाबाय जोंनि थाखोमाहैबाय नामा मानो थाखोमाहैखो बाबु फैद' अ खारलांबायसो लोगोफोर नैबेनो आंनि जोनोम गामि हाबजेननाय लामा बे आंनि जोनोम गामिनि हाबजेननाय लामायावनो मोनसे नै थिनालि जायो बे थिनालियावनो नै नाय लोगोफोर बे जाबाय मुंख्लं खाम्फा बे मुंख्लं खाम्फाया जाहैबाय जोंनि गोदो एबसु आन्दलनाव बे जोंनि गामिनिफ्राय जेसेबां बिर जोहोलावफोर मुंख्लं जादोंमोन जिउ बावनांदोंमोन बिथांमोननि मुङाव बे मुंख्लं खाम्फाखौ बानायनानै दोननाय जादों लोगोफोर जोंनि बे गामियाव माने 8 जन आंनि हिसाबाव 8 जन बिर जोहोलावफ्रा बे गामिनिफ्राय माने मुंख्लं जादोंमोन जोंनि हारि आरो हादोरनि थाखाय जिउ बावलांदोंमोन बेनिखायनो बिथांमोननि गोसोखां खाम्फा महरै नैबे मुंख्लं खाम्फाखौ बे हाबजेननाय गामियावनो थिनालियाव बानायनानै दोननाय जादों नाय लोगोफोर बिनिफ्राय नाय लोगोफोर नैबे जाबाय आंनि आफानि बारि जोंनि बारि बियो नैबे जोंनि बारि जिंजोंनो ओरै आइथानसार एरिया मोनसे गिदिर गामि बेजों माखासे गामिफोर थांदों बेनिफ्राय नैबे गासिबो जोंनि बारि ओमफ्राय नैबे जाहैबाय एलपि स्कुल जों गामिनि एलपि स्कुल जाय स्कुलाव जों फरायनानै थांदों बेयावनो जों बिराद गेलेयोमोन फरायोमोन बे औवासुं साया जों बिराद गेलेयोमोन उन्दैयाव दा बेवहाय फैनानै आं बिराद गोसोखांफैबाय बेनिफ्राय नै आंनि बिदानि फिसालाफोर माने कारेन्ट थाबथानायखौ कारेन्टआव औवाया होसिनदों बेखौ बानायगासिनो दङ दोस्तों हमारा फेलिसिटेशन प्रोग्राम अब स्टार्ट होने वाला है आप लोगों को मैं हमारा प्रोग्राम दिखाती जाऊंगी आप लोग देखते जाइए 2024 बे मायथाइयाव जायफोर जोंनि आंगोनिफ्राय मेट्रिक आनजादाव उथ्रिसारबोनानै दिनै
कलेज फरायहैगोन दा जों बै बिथांमोनखौ जोंनि बाहागिनिफ्राय जोंनि बिदा फंबायनिफ्राय दा बे मान बान्थाखौ जोङो दिनै होसिगोन दा जायफोरा उथ्रिसारबोनाय बा उथ्रिसारबोबाय बिथांमोननि मुङा जोङो मोनखाजोब्बाय नैयो दा 7 दङ जों दा हाबाफारि बायदियै बिथांमोनखौ बबे स्कुलनिफ्राय फैनानै मा पार्सेन्ट मोनदों जों बेखौ बिथांमोननिफ्रायनो जोङो लाखाजोबनानै दा बिथांमोनखौ जोङो फारियै बरायसिगोन नङा होमबा माने गोनांथार बाथ्रा जों दिनै फरायगासिनो दं बा जोंनि न'खराव साफ्रोमबो गथ'फोरखौ फोरोंगासिनो दं गाव गावनि आथिङाव गसंजानो लुबैयो गथ'फोरखौ साफ्रोमबो बिमा बिफाया बे खोथाखौ बुंलांबाय बिथाङा मानो होनब्ला समा एखे थायाना समजों लोगोसे सोलायलांबाय थायो निजे नोंथांमोना बोराय बुरि जालांगोन बै समाव नोंसोरसो गावबा गाव आथिङाव गसंनांगोन गावनो नोंसोरो नायफिननांगोन गथ'फ्रानो दा सासे गथ'आ बा गथ'फ्रा बांसिना सोरबा बुजिनो सेस्था खालामा बेसेबां दुखु जारलाजों सासे गथ'खौ बिमा बिफाया फेदेरो बे खोथाखौ मिथिया गोबां गथ' गथायफ्रानो दा बे खोथाखौ मिथिनांगौ अनुभब खालामनांगौ फिलिंस खालामनांगौ बेखौ रियलाइज जायाबा मानसिफ्रा सोरबा खस्थ' खालामनो बायो आरो मा होनदों बिमा बिफाया मेन थांखिया मा होनदों जोंनिया गावबा गाव आथिङाव गसंजानो लुबैथारो गथ'फोरखौ आथिङाव माने एटलिस्ट डु सामथिं फर योर केरियार्स बा नोंनि लाइफआ मानो दिनै जोनोम जादों मानो थाखाय जानो लोंनो थानो उन्दुनो थाखायल' जोनोम जायाखैना जोङो माबा मोनसे समाजनि थाखाय न'खरनि थाखाय गुबुन मानसिनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखायसो जोङो जोनोम जादों बेखौ जेब्लाबो साना आरो दा गावखौ फसंनायानो मेन थांखि आरो जास्ट टपिकआव फैनोसै गासैखौबो बे जोंथ' मेट्रिक पास जानाय आरो हायार सेकेन्डारि पास जानायफोरखौ बयनिसिमबो कंग्रेचुलेसन थाबाय मोजाङै फरायबानो जाबाय ओमफ्राय गावनि एमखौ थिग लाबानो जाबाय मालाबाबो फिसा सिमां नुनाङा गिदिर सिमां नु आरोना ड्रिम बिग होमबासो नोङो एसे गाहायनि माने मिडिलनि नोङो साक्सेस जागोन आरोना अरायबो माने गोजौनि माने सिमां नु आरो ओमफ्राय डोन्ट सेटेल इन लेस मालाबाबो खमाव नों सेटेल खालामनाङा आरो नोंनि सिमांखौ नोङो साक्सेस खालामनो थाखाय मालाबाबो नोंनि फैसा थाखा बा प्रब्लेम फेमिलि प्रब्लेमफोरखौ मालाबाबो नोङो माने मा होनो माबा जाहोनो नाङा आरोना नोंनि ड्रिमखौ फुरा माने दोनबाय था आरो एम खालामनानै दोनबाय था ओमफ्राय स्पेसियेलि आं लेडिस माने हिन्जावसा गथ'फोरखौ बुंनो सानदों हाबा जानायनि सिगां गाव सेल्फ डिपेन्डेन्ट माने मा होनो नों फरायनानै फोजोबदो ओमफ्राय साख्रि माव गावनि आथिङाव गसंग्रो बिनि उनावसो हाबा जा मानोना नों गावनि काजल लिपस्टिक मास्कारा बायनो थाखाय हासबेन्डनाव बिनांगोन ना नोङो स' बै समावनो नोंखौ माने हासबेन्डफोरा माबा खालामनो चान्स मोनो आरोना टन मारिनो थ' बिनि थाखायनो माने डिप्रेसनावबो थांनो हागौ स' ओंखायनो गाव माने गावनि आथिङाव गसंग्रो बिनि उनाव हाबा जा फार्स्टआव नों गावनि साख्रिखौ सानग्रो ओमफ्राय केरियार बानायग्रो बिनि उनावहाय हाबा जा आरोना ओमफ्राय मानसिफोरा होनो जेनेबा बिखुनजोफोरा बा बिहावफोरा बा माबा सोरबा न'नि फेमिलिफोरा माबा मोनसे बुङो बा डमेस्टिक भायलेन्स जायो होननानै बुङो खिन्थु नों जुदि गावनो सेटेल जायोबा बा गावनो सेल्फ डिपेन्डेन्ट बा नोंखौ सोर साहस खालामनो बिदि खालामनो थाखाय स' ओंखायनो सेल्फ डिपेन्डेन्ट जा गावनो माबा खालाम आरो नों जेथिया सेल्फ डिपेन्डेन्ट जागोन ना साख्रि मावगोन होमबाथाय नोङो गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौबो नोङो हेल्प खालामनो हागोन आरो नोंनि हाजबेन्डनि फेमिलिखौबो नोङो हेल्प खालामनो हागोन ओंखायनो गावनि आथिङाव गसं दा नोंसोर जे बेबायदि जेनेबा प्रग्राम एटेन्ड खालामनो मोन्दों ओमफ्राय बेबायदि सिनियरफोर जेनेबा माबा मोनसे गाइडेन्स होनो नोंसोरनो हादों बेखौ नोंसोरो लाखि साननानै लानांगोन आरो मानोना जोंनि टाइमाव बेफोरबायदि प्रग्रामा जेबो गैयानोमोन ओमफ्राय जोंखौ खिथाग्राबो जेबो गैया जोंना मा मेट्रिक पास जाबा हायार सेकेन्डारि पास जानायनि उनाव मा डिग्री ओमफ्राय बिनि उनाव मास्टार डिग्री बिदिल' आरो दा फरायनांगौ नालाय फरायलांबाय थानांगौ आरो बेल' खिन्थु मा जानांगौ जाया बेफोरबायदि जेबो माबा गैया आरो जोंखौ खिथाग्रा गैयामोन ओमफ्राय
नोंसोर दे दा बिसिबां पार्सेन्टेज मोनदोंना बेखौ जेबो नोंसोरो गोसोआव आं खम पार्सेन्टेज मोनदों आंना पार्सेन्टेजआ बिसिबां मोननांगौमोन बेखौ जेबो साननाङा मानोना इउर पार्सेन्टेज डाजन्ट डिसाइड इउर फिउचार बेखौ गोसोआव लाखा थारमाने नोंसिनि पार्सेन्टेजआ नोंसिनि फिउचारखौ डिसाइड खालामा आरो आं दायो उदालगुरि कर्टआव LDA साख्रि मावो हो ओमफ्राय केरानि बुङो बेखौ आं दा उदालगुरि कर्टआव बे पस्टआव दङ ओमफ्राय 10 बोसोरानो जाबाय आं मावनाया 2014 आव आरो ओमफ्राय आंनि एजुकेशनेल क्वालिफिकेशना MA आ खेबनै इंलिसाव MA ओमफ्राय जार्नालिज्मबो खालामदों आङो ओमफ्राय बे बुस्थुखौबो दा आं बुंगोन आरो मानोना क्वालिफिकेशनजों ओमफ्राय जबजों बेबायदि माबानाया आरो ओमफ्राय दिनैनि दिनाव मोनसे बुंगोन आं जेनेबा नोंसोरो बेखौ फरायनांगौ बै कर्सखौ फरायनांगौ आं जेबो बुङा खालि मा फरायबा मा साख्रि मोनो आं बेखौल' एक्सप्लेन खालामगोन ओमफ्राय खिथागोन ग्रेजुवेटआनो एनाफ जे थारमाने नोङो जिखुनु जब जिखुनु साख्रि नों एप्लाइ खालामनो हागोन BA पासल' जानांगौ ग्रेजुवेट जाबानो एनि जब इउ केन एप्लाइ तारमाने ग्रेजुवेटआनो मिनिमाम मोनसे साख्रि नागिरनायनि मोनसे क्वालिफिकेशन मास्टार जानोबा B.Ed D.Led ओमफ्राय माबा BA बे कम्पालसरि नों खालामथारनांगोन मानोना नों बे BA खौ खालामाबानो मास्टारबो जानो हाया आरो बे मास्टार लाइन थांबाय ओमफ्राय कलेज ओमफ्राय इउनिभारसिटियाव नोङो मास्टार जानोबासो मास्टार डिग्री खालामनो माबानाया डिसिसन लानाया मोजां आरो दा फार्स्टआवनो आङो खावलायगोन बिथां सानमुगा ब्रह्म बिथाङाखौ आङो बिसिम खावलायहरबोबाय बा खावलायहरबाय बिथाङा नुजाफैयो बेनिफ्राय बिथाङा धरनिधर ब्रह्मनि फिसाला बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायदो गांसे आर'नाइजों बरायदो आदाया हरदो मोनसे फट'फोर लानोसै लानो फट' लानोबा ला दे बेखौ हरदो आदाया आरो मोनसे दे टेननिया एसेबां गोरा जाया आरो एसे लास्टनि मास मोननै मोनथाम फरायबानो थायो ओमफ्राय दायो आङो हटेल मेनेजमेन्ट फरायनो सानदों ओमफ्राय बि बरुवा कलेजाव एडमिसन लाबाय माबानाय मेसिना 2500 आरो स्टिलनिफ्राय दैयो 4000 जोब्बाय इयो बे माने माबाखौ बोरैबा फिदिंनानै दिहुनो बैयो बेरे मोदैखौ ना दे होमबा आब' जों थांसै दे भिडिअबो खालामबाय दे नैथियाव लेंहरगोन जोङो उथ्रिसारनाय मेट्रिकआव जोंना 76% मोनदों बिथाङानो जाबाय प्रान्जल ब्रह्मआ बिथाङा 76.5% जों उथ्रिसारनो हादों बिथांनि बिफानि मुङा लेट रिपु ब्रह्म आर'नाइजों गांसेजों बिदाय फरायनो थाखाय खावलायनाय थाबाय आबै नैबेखौ कमला ब्रह्मनि फिसाला बिथाङा उन्दै इनभेलपखौ होनांगोन जा इनभेलपआ नाजावनायनि थाखाय साबायखर थाबाय दा फंनैसो गावनि बिबुंथिखौ फोरमायलांनो थाखाय बुंबाय मा जाहैनो सानदों मा थांखि जिउआव मा थांखि लादों मा जाहैनो बोरै फरायामोन बेखौ एसे बुंलांनो थाखाय खावलायनाय थाबाय आमाइनि न'खरफोरखौ फैनानै बोरै मोननानै रौता सेक्रेटारि हाई स्कुलनिफ्राय उथ्रिसार जानो हादों बिथांखौ फैनो थाखाय खावलायनाय जाबाय बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय थाबाय बेसेबां पार्सेन्ट 64% दे नानि दिबिलानि फिसाला फां दिबिलानि नानिनि फिसाला खुलुम सकेननि फिसौला जाबाय दै बे मान हरनायखौ लानो मोनला माथो नै नोङो दे बेखौ लादो जाबाय बिथांखौ फंनैसो बाथ्राजों गावनि थांखि आरो मा फरायदों अफाय एडमिसन लादों बेखौ बुंलांनो थाखाय खावलायनाय थाबाय आफादनिफ्राय आङो माबा जिलिमाव लाबाय आरोना उदालगुरि
आर्ट्स साबजेक्टआव आं आर्ट्स लाबाय कमार्स लानो बिजनेसाव इन्ट्रेस्ट दं नालाय उनाव फरायनानै माबाबाय आङो आर्ट्स साबजेक्ट दे बेनिफ्राय मा थांखिया मा जाहैगोन बिजनेस बुजिबायना बेदो दे सना आयो दे बिराद मोजां मोनबाय दिनै एसेयावनो जोब्बाय लोगोफोर दिनैनि जोंनि मेट्रिक जानाय पास जानायफोरखौ वेलकाम खालामनाय सेरेमनिया जोंनि फेमिलिनि दिनै एसेयावनो फोजोब्बाय नोंथांमोनहा आंनि दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनो अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो थेंक इउ